खुलुमबाय लोगोफोर, दिनै बे मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरग्रोनाय जाहैबाय। दा नैबे मोनसे आंनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय बे मोनसे दालां आरो बे दालांखौ आं नोंथांमोननो देखायनो लानो नागिरदों। बे दालाङानो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे गोजामसिन दालां, फुराना दालां आरो बे दालांनि नामानो जाहैबाय गङिया दालां। दा बे गङिया दालांखौ नोंथांमोनहा मालाबाफोर खोनाबाय जानांगौ। दा बे दालाङा दाबो दङ, दंफांनिनो दा, ओमफ्राय बेनि खाथियावनो सायावनो आरो बे गङिया दैसानि सायावनो मोनसे ब्रिज लुगासिनो बाव गोदान। दा बे गोदान ब्रिज ओमफ्राय फुराना ब्रिजखौ आं खोन्थानो नागिरदों। दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। जों दालांसिम थांगासिनो दं, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। दा नै लोगोफोर, जों दालांखौ मोनफैबाय। दा बे दालाङा जाहैबाय नैबे जों दा दालां साजों सालायबाय थानायानो जाहैबाय फुराना दालाङा दंफांनिमोन आरो दा, ओमफ्राय बे सेराव दा बिनि आगसिथिंजायनो गोदान ब्रिज लुगासिनो दंबावो आरो दा नायलांबाय थादो, गालाजोब्बाय आरो फुराना जानानै। नैबेनो दालाङा, दा ब्रिज गोदाना दा ब्रिज लुथायबाय। ओमफ्राय नैबेहाय दा नै मानसिफ्रा नाबो सारगासिनो दं। बे नाया बिराद मोनो, ओमफ्राय बाला खुवारि बाला थाला मोनो आरो बे बाला बुरो। दा नैबे दालाङा गोदान लुनाया, दा नोंथांमोननो आं देखायलांबाय थानोसै, नायलांबाय थादो नोंथांमोना। गोजौआव गाखोनानै नायनोसै माबायदि।
बेखिनियानोमोन लोगोफोर। दा नोंथांमोनहा मिथिखासिगौ आंनि गोदान चेनेलाव नोंथांमोननि सापर्टनि गोनांथि, बेनिखायनो अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय।